बेफोरखौ नायोबाथ' बे बुथारनायानो सोरबा लोगो दिगिफ्रानो बे खामानिखौ मावदों होननानै आं सानो आरो। इ-रिक्शा सालायग्रा एसोसिएसन हिसाबै जोङो BPFआव जगदान जागोन बे स्पष्ट जागोन। मोनसे पलिटिकेल वाइसै जोङो पार्टिखौ नायनानै फैगौ इलेक्सनाव जगदान होनाय जाहैगोन आरो। गुबुन बे दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जोंनो नाङा आरो। गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोननैसो भिडिअ लानानै फैदों। दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो लोगोसेनो मिजिंथियो अरायबो मोजाङै थागोन आरो लोगोसे मिजिंथिबावो जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव गोजोना फैबाय, गिनांगौ गैलिया, सारियौफाले जेरैबो गोजोन फैबाय, जौगानाय फैबाय होननानै आथिखालनि जिहेतु बिटिसिनि सरकार बिथांमोना जावले जावले बुंसेयावबो क'क्राझार ओनसोलाव फरायसाफोरखौ बुथारनाय, फरायसाफोरखौ सिथारनानै बहाबा गारनानै दोननाय, माब्लाबा दैयाव नाख्लायनानै बुथारनाय, माब्लाबा माबा माबि खालामनानै बुथारनाय बेफोरबायदि जाथाया दिनैसिमबो जोबनो थाङाखै आरो दिनैसिमबो जागासिनो दं। दा बिनिनो माखासे खौरां बिजोंफ्राव ओंखारदों जे मागुरमारियाव आरोबाव फिन सासे फरायसानि गोथै सह'खौ मोननो हानाय जादों। दा बेयो जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथाव जे सासे बर' फरायसा, जाय फरायसायानाखि ITI फरायबाय थादोंमोन, दा बिथांनि गोथै सह'खौ अबथिरायै मागुरमारिनि मोनसे साहा फेक्टरिनि साखाथियाव मोनदों होननानै खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायदों। बेयो जोबोद जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो जे गोजोन थासारि जाबाय होननानै जावले जावले बुंसेयावबो दिनै मानो बेफोरबायदि जाथाया जाबाय थानो मोनखो, बिनि सायावबो जोङो एसे सिन्था खालामनांगौ जानानै फैबाय जे थारैनो बे माखासे ओनसोलफोराव मा जामारदों आरो मानि थाखाय बेबायदि जावले जावले फरायसाफोरखौ बुथारनाय जाथाया जादों, बिनि सायाव संदाननायनि जोबोद गोनांथि दं होननानै आङो सानो आरो। दा बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदिनि। बे जाथायनि आन्दोआव मा दङ बेखौ दासिमाव जोङो मोजाङै मिथियाखै। खिन्थु गथ'खौ दहायसो बिमाया थांनानै खोनानानै थांनानै नुहैबाय। नंगौ आंनि फिसा होननानै बेनिफ्राय खबर मोननाय लोगो लोगो आंबो स्कुलावसोमोन, स्कुलनिफ्राय आंबो फट खरि फैनाय जाहैबाय सुथि लानानै। दा नुफैबाय नंमारगौ, दा थानायाव दं आरो जोङो। गथ'नि गासिबो देहाखौ नायबाय, खिथुथिं माथाया एसे गुरोबनाय बायदि, बेनिफ्राय खाफालावबो एसे बुनाय दं, गोदनायावबो एसे सेरनानै मानाय बायदि दाग दङ। बेनिफ्राय उदैयाव नैबे उथुमै गुदियाव सुनायनि दाग दं आरो। सुनाय दा माजों सुदों जों मिथिया, जायखिया दाग दङ आरो, दागा एसे गिदिरैनो। बेफोरखौ नायोबाथ' बे बुथारनायानो सोरबा लोगो दिगिफ्रानो बे खामानिखौ मावदों होननानै आं सानो आरो। फरायफुबाय थानायमोन नामा? मानसियाथ' फरायफुबाय थानायमोन। बेयो दा गसाइगावआव ITI आव फरायोमोन। दा बन्द, दाख्लैहाय बन्द मोनदों नामा कलेजआ, बे बन्द'आव न'आव फैनानै बेयो लोगो दिगिफोरनाव बिदिनो थांलाय फैलाय खालामोमोन आरो। लोगोफोरनाव थांनायाव गामिया रुपाथि नोगोर, क'क्राझार 3 नाम्बार वार्ड। बे न'आव बिदिनो थांनानै लोगोफोरजों थांनाया सानथाम जाबायमोन दिनैजों। न'निफ्राय न'निफ्राय गैयैया सानथाम जाबायमोन। न'खरनि मानसिफ्रा बे सानथामनि गेजेराव रायज्लायनाय जायाखैमोन नामा? न'खरनि मानसिफ्रा सानथामनि गेजेरावथ' नङा, मैयानिफ्राय एसे नागिरलायनाय जादों होननानै आं खोनादों। अब्लाबो जोङो बांद्राय मानो मोनाखैमोन। ओमफ्राय नै दिनैहाय मानसिखौ गोथै देहाखौ मोननायखौ जों मिथिनो मोनबाय बा नुबायबो आरो। क'क्राझार थानायाव लाबोबाय? दा क'क्राझार थानायावनो दङ लासआ, गोथै बे गेरेमसानि गोथै सह'आ दा क'क्राझार थानायावनो दङ आरो। नोंथांमोना बुथारदों सन्देह खालामदों, बिनि सायाव FIR होनाय जाबाय नामा आरो माबायदि न्याय लुबैयो? बुथारनायाथ' सन्देहल' नङा, माने बुथारदोंखौनो जों होनखागोन। दा बिनि सायाव जोङो माने उसित माने तदन्तखौ लुबैयो आरो, तदन्त खालामजानो लुबैयो आरो जों बे तदन्तखौ नांखागोनबो। बिमाफोरनि नामा मा नाम? बिमानि नामा सुकुन्तला नार्जारि, ओमफ्राय बिफानि नामा जगदीश नार्जारि, ओमफ्राय बे बुथारजानायनि नामा गेरेमसा नार्जारि। ओरैनो जाथाया बबे माबानिफ्राय बोखांनो हानाय जादों? जाथायखौ बे मागुरमारि बे साहा फेक्टरि माबानिफ्राय, बे खाथिनिफ्राय दा बोखांनानै लाबोनो हादों होननानै। इ-रिक्शा सालायग्राफोरनि एबा इ-रिक्शा बिगोमाफोरनि डिमान्डखौ एबा लुबैनाय बायदि जुदि सरकारा गनायाब्ला
इ-रिक्शा सालायगिरि एबा इ-रिक्शानि बिगोमाफोरा पलिटिकेलि माखासे राहा लागोन आरो बिथांमोनहा थोंजोङै BPF हान्जायाव जइन जागोन होननानै फोरमायदों। दा बिथांमोना मानि थाखाय खुद्रि सारदों जे बिथांमोनहा एसे एनैल' फैसाखौ बाहायनानैनो किस्तियाव एबा फाइनान्सआव लानानै इ-रिक्शाफोरखौ बायनानै माने सालायदों आरो बेजोंनो बिथांमोननि न'खरा सोलिदों होननानै बिथांमोना फोरमायदों। नाथाय जिहेतु नै दा सरकारा गोदान नियम बानायदों जे बबेबा लामायाव सालायनो मोनो बबेबा लामायाव सालायनो मोना, दा बेखौ इ-रिक्शा बिगोमायानो जा बा इ-रिक्शा सालायग्रा बिथांमोनानो जा बिथांमोना गनायनानै लानो हायाखै। मानोना सरकारा जेरैबायदि नियम निथि बानायना होदों बेबायदि नियम निथिजों सलायोब्ला बिथांमोननि जिहेतु इनकाम बेयो माने जोबोद खम जागोन आरो बेखिनि फैसाजों बिथांमोना किस्ति होनाय आरो न'खर सलायनायाव जेंना सफैगोन होननानै बिथांमोना खुद्रि सारनाय फोरमायदों। आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना हुमखि होदों जे सरकारा जुदि इ-रिक्शा बिगोमानि बा इ-रिक्शा सालायग्राफोरनि डिमान्डखौ जुदि आजावाब्ला गनायाब्ला बिथांमोना थोंजों BPFआव जइन खालामगोन, थोंजों BPFखौ हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। जेबो लामा गैयिनि थाखाय उफाय गैयिनि थाखाय जोङो जेन'बा मोनसे टट' बा इ-रिक्शाखौ बायनानै जोङो न'खरनि माखासे समस्या माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो बेखौनो लानानै जोङो सालायनानै सोलिनानै दङमोन। नाथाय हठात दिनै जेन'बा गभर्नमेन्टनिफ्राय दिनै जेन'बा नेशनेल हाइवेखौ बन्द' खालामनो नागिरो। अट' दङ जेन'बा अट'फ्रा सालायनो मोनो नेशनेल हाइवेआव, जोंना टट'आ सालायनो मोना, मा हिसाबै बन्द' खालामनो नागिरदों। दिनै आं बेखौनो बुंहरगोन गभर्नमेन्टनिसिम, मानो होनना बुङोबा गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै जेन'बा पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो गासिबनोबो सुबिदा होनो हाया। इ-रिक्शा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन? दा बेखौनो आङो बिथांमोनाव सोंथि खालामहरो। बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समस्या माखासे जेन'बा टट' सालायनानै न'खर खुंनाय जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सलायनो होयो। जाहाथे जोङो जेन'बा जों साननानै ला, जोंखौ हमना लादो जेन'बा जोंथ' लेंग्रासो मानसियानो जेन'बा आथिंबो गैबावा, जोङो दिनै माजों सोलिनो माजों मानो खामानि दामानि हाजिरा मुजिरा मावनो हाया, हा हु गैला जोंहा बेयाव थानानै गासिखौबो फानबोजोबनांबाय। दिनै जोङो इ-रिक्शा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समस्याखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों। 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो? आरो 500 बुरस' लामा ससेजोंथ' जोङो थाइबा 10 थाखाल' मोनगोन। बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा, मासाव 6000 करि जोङो हरनांगौबा जों माखौ जागोन? दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम, गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समस्या बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिद्दायै बुंगोन जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि इ-रिक्शा सालायगिरि बिथांमोन दङ, दिनै BJP सरकारा जों एगेन्स्ट जादों। दा बे हिसाबै जोङो BJPजों थाङालासे जों कंग्रेसनावबो थांनो हागौ पलिटिकेल भाबै। बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रोंगौ। दा बे हिसाबै जों बुंगोन BTC एरियायाव दिनै जोंना BTR सरकार दङ बा UPPL सरकार दङ, जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्या सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना मोनफिसे जेंना जादों। दिनै जों जेंनाखौ जोंसो बोस्रांना लानांगौ ना बिथांमोनहासो बोस्रांना होनांगौ? दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै टट' गारि बायनानै लादों, बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै न'खर सालायनोसै होननानै दिनै बिनि सायावबो बिथांमोना हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव? दिनै आं बेखौनो बुंगोन, पार्टी सरकार हिसाबै सरकारा नंगौ निस्सय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन। दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा मोनफा खामानि मावनानै जानाय, फिसा फिसौ बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय, बेफोरनि सायावबो मेगन आलौवो। होमबा जोंनो सरकारखौ नांगौना नाङा? दा बिथांमोनहा बुजिलायदो। सरकारा जितु आयेनखौ दिहुन, दा बे जिनिसखौ जोङो बुंगोन जेन'बा जानुवारिनि गेजेरावनो मथा मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होनखाबाय, जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ-रिक्शा सालायग्रा एस'सिएसन हिसाबै जोङो BPFआव जगदान जागोन, बे स्पष्ट जागोन। हस्टेलाव खारनो मोनाबा जों गथ' गथायफोरखौ बोरै लेखा फोरोंनायाव जों हेफाजाब मदद खालामनो हानो जोङो। दा बेनि थाखायनो जोङो दिनै साननैसोआवनो जोङो जेंना नुजाबाय आरो जोङो गथ' गथाय दिनै जोङो गोजान गोजान फोरोंहरनाय दङ, कलेजाव बहाबा गुवाहाटियाव फोरोंनाय दङ जोङो। दा बेफोरनि थाखाय जोङो सानसेयावनो जुदि 600-700 हरनांगौबा जों गथ'फोरनो, दा बेवहाय जोंहा बिराद जेंना नुजाना दं आरो। दा बेखायनो जोङो थाबैनो जोंनि बे इ-रिक्शा सालायगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो फैगौ गाबोननिफ्रायनो जुदि नेशनेल हाइवे सालायहोनायनि मोनसे राहा दिहुनना होनांगौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बे सालायहोनो जुदि राहा दिहुनना होआबा जोङो थाबैनो जोङो पलिटिकेल भाबैनो जोङो मोनसे पलिटिकेल वाइसै जोङो
पार्टिखौ नायनानै फैगौ इलेक्सनाव जगदान होनाय जाहैगोन आरो गुबुन बे दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जोंनो नाङा आरो बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा दिनैनि भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखिसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आसा खालामो उनाव नोंथांमोनखौ फिन लोगो मोनबावगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों।